हेल' लोगोफोर आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। दा बेजों लोगोसे दिनैनि गोदान बोसोरनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ नोंथांमोननो गासिबो रायजो राजाफोरनो बावहरबाय। दा आसा खालामो नोंथांमोनहा बे गोदान बोसोराव गाहामैनो गाहाम सोरखिलांगोन आरो गोसोनि साननाय मिजिंफोरा अरायबो जाफुंगोन आरो मावनो लानाय खामानि दामानिफ्राबो अरायबो मोगथाङाव जाफुंगोन। बेखौ इसोरनाव आरज गाबनानै दिनैहाय आङो नोंथांमोनजों नैबे समाव दान्दिसे सावरायनो होननानै आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नुजाफैलायबाय लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दासो आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना लोगोफोर आरो नोंथांमोना नुलायबाय। बेयावबो मा खालामलायखो प्रमद बर' बिथाङा दिनैहाय सासे आर्मि केप्टेननो गानो नांगौ आर'नाइखौ दाना बिथाङा मा खालामलायखो। दा खोथाखौ बुजियाखै जाखो ना बिथाङा गाव गाननो लुबैनानै गानखो। दा आर्मि केप्टेननो गानो नांगौ आर'नाइखौनो मा खालामलायखो गावसो थ्रोब सोनानै सियाराव खावब' जिरायलायबाय नङा होमबा। दा बेसेबां लासिं सिं बाथ्रा बेफोरो। दा बेखौ साननानै नायदो रायजोफोर। दा बिथांमोनहानो दिनै बुजिया सोमजिया माने बिदिनो जोंनि बर' हारिखौ बर' रायजो राजाखौ माने गोरोन्थि लामाजों लांगासिनो दं आरो मा। दा बेफोरनो मोनफा मोनफा माने बिदिन्थि बा प्रुफ। दा बिथांमोनहा गोदोबो सरखार फैयैयाव बिराद गिदिर गिदिर खोथा होबाय। न'खरे न'खर साख्रि होगोन, जायफोर फरायनाय गैया बिसोर फिसा फिसौ माबा मोनसे मोनगोन आरो ना सारनानै जाग्रा बन फाननानै जाग्रा माबा मोनसे मावनानै जाग्रा मैगं थाइगं मावनानै जाग्राफ्रानोबो गासिबो मोनफा मोनफा सुबिदा होगोन होननानै बिथांमोनहा बै समाव बिराद गिदिर गिदिर खोथा होबोदोंमोन नङा होमबा। दा नै दिनै फैयै फैयै मा जाखो दिनै बिथांमोनहा दिनै गासिबो मोनसेबो खामानिखौ मावफुंनो हाया माने फैलार। दिनै बुंनायल' नङा माने बर' रायजो राजाफ्रा दिनै खुनु बुजियैनि बाखि गैला आरो खुनु नुयैनि बाखियानो गैला। दा नुगासिनो दं बुजिगासिनो दं। दा बिनिखायनो दिनै जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफ्रा माने बुजिबाय। दा बिथांमोना दिनै बुजिया सोमजिया माने गोदान सोदान सरखार सालायलाबायनानै दिनै बर' जाथिखौनो मा खालामगासिनो दङ एकदम गोजौनि लामाजों लांनांगौआ दा एकदम गाहाय लामायावसो लांगासिनो दङ। दिनै बै समाव जेब्लानाखि जोंहा BTC जायाखैमोन बै समाव जोङो गुबुन हारिफोरजों बा सोरजोंबा बेसेबां नासयजादोंमोन होमबा बेफोरखौ दिनै सिन्था खालामाखै। दा बेफोरनिफ्राय फैयै फैयै दिनै BTC फैबाय। BTC फैनायनि उनाव दिनै अनेक डेभेलप जाबाय, लामा सामा जाबाय, अफिस जाबाय, अनेक कलेज जाबाय, माने फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो माने डेभेलप जाबोगासिनो दं आरो जाजोब्बाय होनना होनजायो। दा जायफोर जायाखै बेफोर सम मोनोबा जागौमोन आरो जागासिनो दंमोन। दा बे समावनो बिथांमोना दिनै मा खालामखो BTR सुक्तिनि एकदम हाखु दाखु एग्रिमेन्ट लाबोलाबायनानै बुजिया सोमजिया दा जोंनि BTCखौनो धंस' खालामबाय, थेर बेथेर खालामबाय। होनबा मा जानांगौ रायजो राजाफोर। बर'नि बिग्रायारिखौ फासि होनो ओंखारदों सरकारा। बे जाबाय दुखुनि खौरां। आं नोंथांमोननो बुंनो नागिरनाया। आरो खोनाबावबायना लोगोफोर नुबावबाय बिथां प्रमद बर'आ मा बुंदों। बर'नि बिग्रायारिफोरखौ सरकारा दिनै फासि होनो ओंखारदों नङा होमबा। एक्सुवेलि बियो राइट खोथा। दिनै फासि होनो ओंखारदों। दा दिनै नोंथांनि बै समाव बुंनाया दिनै नैबे लामायाव सौफैबाय प्रमद बर' नोंथां। नोंथाङा होनदोंमोन बै समाव जोंनि बर'नि बिग्रायारिफ्रा माने साफ्रोमबो जेनेबा आन्दलनकारिफ्रा जेलाव जोबजानायफ्रा जेलनिफ्राय गनांगौ होनाखै होनबा नोङो बै समाव माखासे समाव। दिनै बे समा सौफैबाय नोंथांमोनहा दिनै BTR एग्रिमेन्ट लाबोबाय। होमबा BTR एग्रिमेन्ट लाबोनायनि गेजेरजों दिनैसिम 4 बोसोर जाबाय होनबा दिनैनि दिनाव जोंनि बिग्रायारि बर'नि बर' रायजो राजा माने बड'लेण्डनि थाखाय जिउ होनो हाग्रा बिदा फंबाय बिर जोहोलावफोरखौ दिनै नोंथाङा बे एग्रिमेन्टनि गेजेरजों मानो बख'नो हादा, मानो बरननो हादा। बिदिबा नोंनि एग्रिमेन्टआ बबाव थांखो होनबा मा खालामखो प्रमद बर' नोंथां। नोंथाङा बेसेबां थगाय रायजो राजाफोरखौ आरो बेसेबां थगायबावगोन। दा सिन्था खालाम प्रमद बर'। नोंथांनि सुक्तिजोंनो नैबे BTR सुक्तिजोंनो नैबे जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिथांमोनहा गनांगौमोन। दिनै मानो गवाखसै
बिराद दुखुनि बाथ्रा साननांगौनि बाथ्रा दिनै गोबां अडिअ भाइराल जादों बेफोरखौ नोंथाङा खोनायाखै नामा आरो खोनानानैबो नोंथाङा बुजिनो सोलोङाखै नामा होमबा नोंथाङा बे बिटिआर एग्रिमेन्टखौ मानो लाबोखो दिनै बिथांमोना जुदि उदां अख्राङाव फैनो हायामोनब्ला नोंथाङा बेखौ मानो लाबोखो दा नोंथाङाथ' सिफ जानोसो लाबोदों बेखौ खुनु रायजो राजा खुनु बर'नि बिर जोहोलाव बर'नि नांनाय बिथांमोनखौथ' नोंथाङा बख'नो होनानै बे एग्रिमेन्ट लाबोआखै होमबा नोंथाङा बिसि गिदिर थगायनाय आरो दिनैसिमबो नोंथाङा जुदि दम दंबा हायोब्ला बख'नानै खिन्था बर' रायजो राजाफ्रा नोंखौ मानिगोन फुजिगोन बुजिबाय आरो नोंथाङा नङा फ्रामा बेफोरबायदि गिदिर गिदिर खोथा बुंनानै लाब गैया दिनै बर' रायजो राजाफ्रा सानफा एफा एकदम नासयजानाय गोमालांनायनि लामायावसो नोंथाङा लाबोगासिनो दं होमबा नोंथाङा दिनै मा सान्दों प्रमद बर' आरो प्रमद बर' नोंथांनि माखासे गुन्दै जाग्राफ्रा मा होनना रोनाव लाहरो मिथिगौ नोङो जों नालायनो हाग्रामा सारासो माने जेलाव थानाय माने बिदा फंबायफोरखौ बख'नांगौमोन जाहैदों बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जाम्बा बुरबकफ्रा दा जाम्बा बुरबक नङाबा माथो बिसोरलाय दिनैहाय बिटिसि सुक्तिनि गेजेरजोंनोथ' बै समाव जेसेबांनाखि केस दंमोन जायफोर जोबथेसालियाव जोबजानानै दोनजादोंमोन बिथांमोना दिनै गजोब्बाय आरो जायफोर साख्रि लानो गोसो साख्रि मोनबाय जायफोर बैसो जायाखै बिसोर थाखा फैसा लानानै थाबाय बिजनेस मावनानै थाबाय होमबा मा नांगौ होमबाबोथ' बै समाव बिटिसि सुक्तिनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि केसा दिनै जोबजोबदों होमबा नोंथांमोननि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै मानो साफ्रोमबो बिदा फंबायखौ मानो बख'नो हादा आरो साफ्रोमनिबो केसा मानो जोबदा होमबा मा सुक्ति जाखो बेलाय होमबा नोंथाङा एबारहाय नैबे बिटिसिआव जेनोब्लासो होमबा नोंथाङा आन्दलन खालामनानै मा जानोसै गोदान सुक्तिनि गेजेरजोंसो एनडिएफबि बिदा फंबायफ्रा गगोन होननानै नोंथाङा आन्दलन खालामफिननोसै नोंथांनाथ' बेसो नोंथाङाथ' नैबे बिटिसिआव सरखार जानो हाला आरो एमपिनि उनावनो नोंथाङा डिलेट जासिगोन बेखौ सिन्था खालामदो प्रमद बर' आरो दम दंबा पावार दंबा दाबो एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बख'नानै दिरुन दा दिनैसिमनि गेजेराव नोंथांमोनहा माने दुनायनिफ्रायनो सेमा माने बिराद डेभेलप जाबाय बायदिसिना बिथांखिनि गेजेरजों डेभेलप खालामगासिनो दं अनेक खोथा फोसावो नङा होमबा सोरांबानो नुयो मबाइलाव बबे जायगायाव मा डेभेलप मावखो नोंसोर दिनैसिम बबेयाव सोर मा बिथांखि मोनखो गामि गामि हाबनानै सोंफै प्रमद बर' नोंथां आरो नोंथांनि सरकारनि मानसियाबो हाबनानै सोंफै बबे जायगायाव मा डेभेलप जादों दा बै समाव नोंथांमोना होनदोंमोन बन फाननानै जाग्राफ्रा बन फाननानै जानांला ना सारनानै जाग्राफ्रा ना सारनानै जानांला मैगं फाननानै जाग्राफ्रा मैगं फाननानै जानांला दिनै मा जाखो दिनै नोंथांमोना उल्थासो खालामदों जायफोर बन फाननानै जाग्रा बिसोरखौबो दिनै बन्द' खालामनानै गोदाव सोराव बानायजोब्बाय बन लायनो थांबा थेला दानफायो साइकेल दानफायो बिथांमोननि आथिं आखाइखौ दिनै सिफायनानै होबाय नोंसोरो आरो जायफोर ना फाननानै जाग्रा बिखौबो मा खालामो नोंसोरो हनै ना हमबा जेलाव जोबलाबायो माबा माबि नियम बानायलाबायो थाखा फोनांलाबायो बेनो जाहैबाय नोंसिनि ना सारनानै जानाङैया ना बे ना सारनाय बन्द' खालामनायानो नोंसिना बै बुंनाय खोथाया जाहैदों आरो ना सारनानै जानांला होननानै आरो दिनै मैगं थाइगं फाननानै जानांला होनबाय दिनै मैगं थाइगंखौलाय बोरैथो फाननानै जानो हाबावनो जिहेतु सरकारावनो जेबो गैला खुनु डेभेलप गैला सानफा थोलो मैगं फानबाबो जायगायाव थाखा फैसा गैला नालाय रावनोबो आखायाव थाखा फैसा गैला नालाय दा मैगं थाइगंखौनो फाननो हाला बिथांमोनहा दिनै मैगं थाइगं फाननो हायैनि थाखाय मैगं थाइगं फाननायखौ दिनै गारनांबाय होमबा नोंथांमोननि बै बुंनाया गासैबो दिनै उल्था जाजोब्बाय प्रमद बर' नोंथां आरो दिनै मा जाबावदों गाव गावनि मोसौ फिसिनाय दरखाराव बबेबा खेथ्रआव बबेबा बिपदआव जुदि फाननांगौबा दिनै मा खालामो नोंसिनि सरकारा बेखौबो हमो जेलाव सोयो होनबा मा मावनानै जाबावगोन सिन्था खालामलाय प्रमद बर' गासिबो बिथिंनिफ्राय दिनै नासयजानाय नाख्रेबजानाय होमबा जोंनि बर' रायजो राजाफोरा बोरै डेभेलप जाखो दिनै बिटिसिआव मोनसेबो स्किम लाबोनो हाया रायजो राजाफोरखौ मोनसेबो बिथिंनिफ्रायनो नायनो हाया गावसोरल' थुब्रायो गावसोरल' जायो दिनै बर' रायजो राजाफोरखौ नोंथाङा मा नायखो बिदिबा बबेयाव डेभेलप जाखो दिनै बिटिसिआव डेभेलप गैयैनि थाखायनो दिनैहाय
बर' रायजो राजाफ्रा बिदा फंबायफ्रा बन दाननानै जाग्रा ना सारनानै जाग्रा मैगं थाइगं फाननानै जाग्रा मानसिफ्रा दिनै मा जानांदों खुनु BTC आव इनकाम गैयिनि थाखायनो दिनै बिदेशआव खारनांबाय दिनैहाय बिसि फिसा गारनानै हालाय हाफाय बिदेशआव खारनांबाय दिनैहाय थाखा खामायनांबाय ओजों बिसि फिसा गोसोखांबाबो गोसोखांनानैनो थाखा फैसा खामायनो थांबाय दिनै खायसे जिउ खोमाहैनांदों दिनै मानि थाखाय बेफोर जानांदों दिनै नोंथांमोननि सरकारा थिगबा बिदि जानांगौमोन दा बेयाव मा बुंखो दा नोंथांखौ नांथारलानो जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरखौ थगायजोब्बाय नालाय जागायजेननायनिफ्रायनो दिनैसिम थगायै नैबे लामायाव सफैबाय नालाय दा जोंनि बर' रायजो राजा आइ आफा बिथांमोना दिनैहाय प्रमद बर' सरकारखौ नांला होननानै बुंथारबाय रायजो राजाफ्रा होमबा नोंथांमोना बबे खेथ्रआव मा खालामनो हाबावनो बबाव सरकार दानो हाबावनो दा हनै नोंथांमोना बिराद गिदिर गिदिर जोंनि देरहानाया 100% 110% होनलाबायो गोदाव सोराव फाग्ला बिदि होनलाबायबानो भटखौ मोना भटखौ होगोन रायजो राजाफ्रासो नोंथांखौ राजा बानायदोंमोन बै समाव दिनै नोंथांखौ राजा बानायनो थाखाय रावबो फाग्लायानो गसंला आरो नोंथांमोननि बै माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबोथ' बिथोराव बिराद केलेंकारि दा बेखौबो दिनै गाज्रि मोनजोबनानै दिनै नोंथांमोननि UPPL सरकारखौनो नांला जाहैबाय दिनैहाय होमबा मा खालामबावनांगौलै प्रमद बर' नोंथां बुन्दु गैला जिर' दाउदै एकदम लाथिख' फाग्ला हनै रनजित बसुमतारी बिथाङाबो ओरैबायदि दुगालाय फारसेजों माने बखिनायानो जोबा बेना सासे सानै मानि जयनिं जायोबाथाय माने एकदम 110% देरहानाया रोखा एकदम माने दुनायनिफ्राय सेमनायानो गैया बेस्रा ओरैबायदि बै गेसनि बिलुन उरायलाबायनानै थांनानै गेस जोबना थम गेब्रुनानै दि गोजौनिफ्राय माब्ला हायाव गोग्लैगोन बेखौ फात्ता मोनाखै बियो दा बिदि जागासिनो दं रायजोफोर दा बिथाङा मालाबा हाग्रामा सारखौनो खिब्रमा होनलाबायो फाग्ला सासे मोजां दैदेनगिरिनि मानसिया बिदि जाबायबायो नामा बेफोरबायदियावनो नोंथांमोनखौ माने बुजिनो रोङा होननानै बुजिब्रा जोंनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि गिदिर मानसिनि खुगाफ्राव बेफोरबायदि ओंखारनो नाङा बेफोरथ' मोनफा बिदिन्थि दा प्रमद बर' बिथाङाबो हनै सोरनोबा आर'नाइ गानहो नांगौखौ गावसोर थ्रोब सोनानै लायो आरो नोंबो बिदिनो सेमजोब नोंसिना फाग्ला बिदि जायो आरो नैबे खेथ्रआव मानो थाखाय नोंथांमोनाव जइन जायो बिनि सल'खौ आं एसे खिथानोसै दा दिनैहाय जोंहा हाग्रामा सारना सरकार गैया नालाय थाखा गैया नङा होमबा दा नोंथांमोनाथ' सरकार दं थाखा बिराद बाहायनो हायो थाखा हरलाबायनो हायो दा बै थाखानो ओरै मस्लाखौ लुगैनानैसो नोंथांमोनाव जइन जाहैगासिनो दं बुजिबाय दा ओमफ्राय नोंथांमोननिफ्राय जोंनाव लोब फैनाय BJP निफ्राय लोब फैनाय सोरबा कंग्रेसनिफ्राय फैनाय जोंनाव दिनै सरकार गैयाबाबो मानो थाखाय फैदों बेखौ सिन्था खालामनाय जोंनाव जाय फैदों बिसोर गोसो गोथारै फैदों BPF खौ देरहानो होननानै बिसोर थाखा फैसा जानो होननानै फैयाखै जिहेतु बिसोर एकदम थाखा फैसा गैया हाग्रामा सारनाव सरकार गैया होननानै बुजिखागौ होनबाबो दिनै मानो एम्फौ एनलाफोर बारसननाय बायदि बारसनफैदों बेखौ सिन्था खालामाखै नोंथांमोना दा जोंना जाहैबाय सरकार गैयियाव फैनाय मानि बिराद डेन्जार आरो माने बिराद गोजोनथाव माने देरहानाया 100% माने गैयैखौ मोनथिखानानैबो फैनाया थामसा जिनिस बियो होमबा बेखौ सिन्था खालामदों दा नोंसिनाव थांनाया जाहैबाय थाखा जाहैग्रोगोन थाखा जानानै जेब्लानाखि सम फैगोन होमबा स्लट फासयनानै नैबे जोंनि हाग्रामा सारनि BPF आवनो गांलाब नुजाफैनोसैलाय आरो होमबा नोंथांमोना मा जागोन जिर' दा जिर' नालाय जिर' आं नंखायनो जिर' बुंदों एबारनि इलेक्सनावबो नोंथांमोना जेननाया 100% आरो BTC आवबो नोंथांमोना जेननाया 100% दा बेखौल' गोसोआव लादो नोंथांमोना टेनसन जारलाबायनो नाङा प्रेसार सिखारलाबायगोन बायदिसिना सानलाबायनो नाङा बिनिखायनो मोजाङै जायै लोङै थाखादो आरो थाखाफोर खामायनांगौबा खामायखादो नोंथांमोना जिहेतु बिदाय जासिगोन UPPL BJP सरकार हाथाव BTC बासाव जोंना हाग्रामा सारा बिदि बुंखायो नङा होमबा दा बिथांनाव ओरैबायदि साइक'लजि दङ हाग्रामा सारनाव जेखौ बुङो बेनो जायो फाग्लासो नुबोगासिनो दंना आरो एबारथ' नैबे जोंना
हाग्रामा सारा सिब जाबा नायदो बेसेबां डेभेलप लाबोलायगोन रायजो राजाफोरखौ बेसेबां नायगोन बेखौ एसे नोजोर होबानो जाबाय। थ' लोगोफोर भिडिअआ गोलाव जाबाय दोननोसै दा बेखिनियावनो दिनैहाय भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय।